खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 11 अक्ट'बर 2020 रबिबार फैदो दिननि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय दाखालि बावै राजस्थाननि करावली जिल्लायाव जानानै थांनाय हानि दावराव दावसियाव बाबुलाल बिष्णु मुंनि सासे फुजारिखौ सावथारनानै बुथारनाय नखरनो राजस्थान गभर्नमेन्टआ 10 लाख रां होगोन होननानै फोसावनाय जाबाय। लोगोसे नरेन्द्र मदिया वेस्ट बेंगलाव 21 अक्ट'बरनिफ्राय 25 अक्ट'बराव फालिनो गोनां दुर्गा फुजा फालिथायाव 22 अक्ट'बर खालि अनलाइनै बिथाङा बाहागो लागोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। माने बिथां नरेन्द्र मदिया ओजोंनिफ्रायनो वेस्ट बेंगलनि फुजाखौ फालिगोन। गुबुन फारसेथिं सानै मानसिया सासे 24 बोसोरनि साहा दखानाव खामानि मावग्राखौ सिगारेट बिनायाव होफैनो थाखाय सिखा दागारजों सुदोंमोन। सुजाग्रा इजाजखौ दा हस्पिटालाव लांनाय जाबाय। दा बेखौ देहा फाहामथाय होगासिनो दङ। दायनिगिरि सानैखौबो पुलिसा एरेस्ट खालामबाय। बिसोरनि मुङानो जाहैबाय मोहम्मद साकिब खान आरो आब्दुल हानान। दा बिसोरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनानै गोख्रों साजा होगासिनो दङ। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिसोर साथाम नेपालिफ्रा नेपाल हादोरनिमोन। तेलेंगानानि नखरसेनि मानसिनि नखराव हाबनानै पिस्तलजों बा सिलाइजों मानसिखौ थुबाय, ओमफ्राय रां लुथिना लांदोंमोन। दा बिसोर लुथिग्राफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। पुलिसफोरा फोरमायनाय बायदिब्ला बिसोर साथामा इउपिनि लखिमपुर केरि जिल्लानिफ्राय नेपाल हादोराव बारलांनो नागिरगासिनो दंमोन होननानै एसपि बिजयदुला खौरांगिरिनि मेलाव बुंदों। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीरनि कुलगाम जिल्लानि सिंगाम ओनसोलाव आरो पुलवामा जिल्लायाव सिकिउरिटि फर्स हान्जाफोरा मैयाहाय सुनिबारखालि अपारेशन खालामनायाव गासै 7 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। दासान्दि बे जम्मु एन्ड काश्मीराव गोबां उदखारिफोरखौ गावथारगासिनो दङ आरो सिकिउरिटि फर्स हान्जाफोरा अपारेशन खालामगासिनो दङ। सिकिउरिटि फर्स हान्जाफोरा उदखारि हान्जाफोरखौ फोजोबगोन होननानै थांखि लादों। दा बेनिखायनो बिथांमोना अपारेशन खालामगासिनो दङ आरो गावथारगासिनो दङ। आरो बेबायदिनो गोबां उदखारि नङिफोराबो थैनांगौ जादों, माने पाब्लिकफोराबो थैनांगौ जादों अपारेशन खालामनायफोराव उदखारिफोरनि गुलिजों। आरो बेफोरखौ लानानै पाब्लिक मानसिफोरा गोबां दुखु मोननाय फोरमायदों। गुबुन खौराङा जाबाय क'क्राझार जिल्लानि पाकिराग्रामाव अर खामदों आरो बे अराव गासै 1 कौटिनिबो बांसिन धोन सम्पतिनि खहा जादों होननानै मिथिनाय जादों। जोंनि बे आसामाव बे बोसोराव गोबां अर खामगासिनो दङ आरो अर खामनायनि जाहोनावनो गोबां सुबुंफ्रा धोन सम्पति खहा जादों। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय दिल्लीनि आद्रास नोगोराव सासे 18 बोसोरनि दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायग्रा सेंग्राखौ सासे सिख्लाजों लोगो जानायनि थाखाय माखासे सुबुंफ्रा बुथारनानै गालांदों आरो बे जाथाया CCTV केमेरा फुटेजनि गेजेराव रेकर्ड जादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां। दिल्लीयाव बेबायदि जाथाया गोदान नङा। बेबायदिनो इउनिभार्सिटियाव फरायनाय सेंग्राफोरखौ बुथारबाय थायो। बेबायदिनो गोबां जाथाय जाबाय थायो दिल्लीयाव। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला माखौथ' मोखां नायबाय दङ, साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव बेलबो दं, बै बेलखौबो सेरबानो जाबाय। बाय बाय।